खुलुमबाय बयनिसिमबो आं दिनै ससियेल मिडियायाव मोननैसो बाथ्रा बुंनो होननानै फैदों फेसबुक लाइभआव। गोबां बाथ्राखौ लानानै एसे बाथ्रा बुंनो होननानै साननाय जादों। बर'फोरनि जि इसुस आरो दानि थासारि बे थासारिफोरखौ दा बेवहाय गोबाङा साननो हागौ जे बे मानसियालाय मानो बे बाथ्राखौ बुंदों, आङो लिडारबो नङा खिन्थु सासे बर' जाथिखौ मोजां मोनग्रा हिसाबै आरो बे गोलाव समाव आन्दलनाव जड़ित थानानै खामानि मावबोनाय हिसाबै आरो नैबे बिटिआरनि गोदान सरकाराव परिबर्तन जात्रानि सासे सिपाहि हिसाबै खामानि मावबोनाय जादोंमोन। दा बे थासारिखौ नायजोबनानै मोननैसो बाथ्राखौ बुंनो होननानै साननाय जादों। दा दिनैनि समावहाय बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव मोनसे गोदान सरकार फैदों आरो सरकार फैखांनायनि उनाव जे बियो मोनसे ट्रेनजिशन पिरियड आरो बे ट्रेनजिशन पिरियडआ मोनसे क्रुशियेल थासारिनि गेजेराव जाफैनाय बायदि जादों। दा बेखौ लानानै गोबां मानसिफोरनि साननायाव गोनो गोथो बा बेले बेजे साननाय आरो सानस्रि सोमजिनायफोरखौ ससियेल मिडियाफोराव नुनो मोनो। आरो बिखेखै आरो गोदान मोनसे थासारि सोमजिबाय थादों जे बिटिसिनि बाउन्डारिखौ लानानै बाउन्डारिनि बाथ्रा माने बिटिसिनि थाखानाय बाउन्डारियाबो माखासेया दानख' जासिगोन मासिगोन बे बाथ्राफोरखौ ससियेल मिडियाफोराव नुनाय मोनदों। बाथ्राया जादों बास्तबियताखौ जों नायनांगोन, सरसा खालामनायनि सिगां बास्तबियताखौ जों नायनांगोन आरो बियो बेसेबां पजिटिभ आरो बेसेबां नेगेटिभ बेखौबो नायनांगोन। राजखान्थि मोन्थायखौ लानानैनो राजखान्थि थासारिनि थाखायनो बर'फ्रा सोमावसारबोदोंमोन आरो सोमावसारदों। दासिमबो बियो मोनसे सुरक्षित अबस्थायाव गैया। दिनै परिबर्तननि थाखाय बा बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव जि मोनसे परिबर्तननि सरकार फैदों बियो जोंफोरनि बर' मानसिफोरनि माखासे बेले बेजे साननायनि थाखायनो मोनसे मजबुत सरकारबो जानो हानाय मोनसे अबस्थायाव फैयाखै। गुबुनखौ लाफानानै खुंनाय मोनसे सरकार, बिनिफ्राय जों बेसेबां एक्सपेक्ट खालामगोन, बेसेबां जों मोनफुंनो हागोन बेबो जोंनि कुइसनेबल। अब्लाबो जोङो मोनसे पजिटिभ दिगखौ नायनानै खामानि मावनांगौनि दरकार दङ। आं बेखौसो आपिल खालामनो लुबैदों दे बिटिआर सुक्तिखौ साक्सेसफुल खालामनो थाखाय जे सिमानि कमिसन दानाय जाबाय, सिमानि कमिसनाव आन्दलनकारि ग्रुप हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मेम्बार बेवहाय दङ आरो बिथांमोननि गेजेरजोंनो बेवहाय जागोन। दा बेखौ बिसासाव लानानै जोङो आवगायनांगौनि दरकार दङ। दा जातिखौ मोनसे लामाजों लांनो नांगोनबा, जातीय इसुसफोरखौ साक्सेसफुल खालामनांगोनबा जातियाव माखासे हाइडेन एजेन्डा थानांगौ। आरो जों नुबोनाय बायदियैबा बे गोलाव समाव जों नुबोनाय बायदियैबा बर'फोरनि जि एजेन्डा, हाइडेन एजेन्डा जायखौ जोङो सिङारि एजेन्डा होननानै साननाय जादोंमोन, मावनांगौ होननानै साननाय जादोंमोन, दा बियो राजखान्थि बेनिफिटनि थाखायनो साफा सानै राजखान्थि बेनिफिट गावखौ लानानै खामानि मावनायनि थाखायनो मा जायो, बेयो राजुहुवा जायो। गुबुननिया राजनितिक एजेन्डाया बेलेग थायो खिन्थु जातीय इस्युआ बेलेग थायो, जातीय एजेन्डाया बेलेग थायो। दा बे जातीय एजेन्डाखौ राजनितिकआव लोब्बा लाखिनानै बोरैहाय साक्सेसफुल खालामनो थाखाय खामानि मावगोन, बिनि थाखाय जोङो दिनैनि समाव पलिसि बनायनायनि दरकारमोन। बे पलिसिखौ बनायनायनि दरकारमोन आरो बेखौ मावनो थाखाय जातीय संगठन, सरकार आरो दिनैनि सरकाराथ' लोबोरबोर मोनसे सरकार, बिजेपिजों थाफानानै खुंनाय मोनसे बिटिआर सरकार। दा बे सरकाराव जातीय एजेन्डाखौ ब्ला ब्लायै लानानै थांनानै खामानि मावनाया सम्भबबो जानाय नङा आरो बिनिखायनो जों बेखौबो बुजिनांगोन। जातीय सत्ताखौ लानानै खामानि मावग्राफोरा मानसिफोरा बेखौबो बुजिनांगोन जे जोंनि जि हाइडेन एजेन्डा, जे जातिखौ जे जों मास्टाराइज खालामनो नागिरदों बा मोनसे लामाजों लांनो नागिरदों, बे एजेन्डाखौ गभर्नमेन्ट पलिसियाव बोरै एडप्ट खालामगोन, बे बाथ्राखौ बाहायहोगोन, एप्लाइ खालामहोगोन, बेखौ जातीय
संगठनफोर आरो जिखिनि जोंनि इन्टेलेक्सुयेलफोर बिसोरो जमा जानानै मोनसे ब्लुप्रिन्ट बनायनांगौनिसो दरखार दंमोन दिनैनि समाव। माबेखौ मावोबा माबे दिगखौ जोङो आखायाव लानानै खामानि मावलाङोबा जोङो फैबाय थानाय 50 इयार्सआव जोंनि जातीय जि सत्ता जे जातिनि जि माखासे खामानि मावनो गोनां खामानिफोर बियो जाति हिसाबै थांना थानायनि थाखाय मोनसे मजबुत फाउन्डेसन जानो हायो। बे खामानिफोरखौ माबेखौ लानानै खामानि मावनांगौ बिनि मोनसे ब्लुप्रिन्ट बानायनानै सरकारजों बेखौ एप्लाइ खालामहोनायनि थाखाय खामानि मावनांगौनिसो दरखार दङ। खिन्थु बेखौ खालामनायनि सोलाय जोंनियाव मा जादों, जोङो पावार सेन्ट्रिक मोनसे सिन्था खालामनानै बे जोंनि जि एजेन्डाफोर बेखौ गुबुननो थ्रु खालामनानै होबाय थानाय जादों। मिशन जोंनि जि एजेन्डाफोरखौ साक्सेसफुल खालामनो थांनायाव गुबुना मिथिनाय लोगो लोगो बेखौ प्रटेकसन खालामनानै खामानि मावनो थाखाय खाबु मोनगासिनो दङ। दा बिदि एजेन्डाफोर थायाबा मोनसे जातिया जाति हिसाबै थांनानै थानो हानाया सम्भब जाया। दिनै आसाम सरकारखौ जुदि जों नायोब्लाबो जुदिও बेवहाय बिजेपिया सरकार खालामदों, गासैबो हारसा मानसिफ्रानो मेक्सिमामानो एसामिस मानसिफ्रानो दङ बेयाव, हारसा मानसिफ्रानो। दा बिनि पलिसिसफोरा मा जादों, बिनि पलिसिसफोरा आसामिस जातीयताबादखौ हमथानायनि थाखायनो खामानि मावदों बिथांमोनाबो। नङाबाथ' दिनैनि समाव सत्राधिकारफोरनि थाखाय दिनैनि माने बाजेट सेसनाव फैसा होनायनि बाथ्रा साननाय जानाय नङामोन बेवहाय। दा जोङो जोंनि फिसा बे थेलेबलेब जि मोनसे खुंथाय, बे खुंथायनि गेजेरजों जातीय सत्ताखौ बासायना लाखिनायनि थाखाय मा एजेन्डा लानानै खामानि मावगोन आरो मा पलिसि लानानै खामानि मावगोन बेखौ थि खालामनानै जोंनि सरकारनोबो जों होनांगौनि दरखार दङ। आं बेखौसो सानो आरो ओंखायनो आं खावलायनो लुबैदों, माने अनलि पलिटिक्सनि थाखायल' समाल'सना खालामालासिनो जे पलिटिक्सखौ लानानै मानसिफोरा सेलाय बेलायल' खालामबाय थायालासिनो नैबे एजेन्डायाव जोङो खामानि मावनांगौ दङ होननानै आं सानो। रांखान्थि दिगखौ जों बबेजों लांगोन, ससियेल ट्रेन्डखौ जों बबेजों लांगोन, इडुकेसन ट्रेन्डखौ जों बबेजों लांगोन, फैबाय थानाय 50 बोसोराव जोङो मा थाखोनि मानसि सृष्टि खालामगोन, बिजनेस क्लासआनो होन, माबे लेभेलजों जोंनि मानसिफोरखौ साक्सेसफुलि एक्टिभ खालामनो हागोन, बे बाथ्राफोरखौ दिनै जोंनि सरकारजों लोगोसे इन्टेलेक्सुयेल लेभेलनि मानसिफ्रा साननांगौनि बाथ्रा दङ आरो मावनांगौ दङ होननानै आं सानो। आरो फारसेथिं मोनसे बाथ्राखौ जों दिनै नायनांगोन जे जाति इस्युखौ जुदि लानानै खामानि मावनो होननानै सानबाय थादोंब्ला दा नैबेयाव मोनसे हेक्टिक अबस्थायाव मा जादों, जोंनि मोननै राजखान्थि हान्जा दङ जोंहा, मोनसे जाबाय UPPL, मोनसे जाबाय BPF। दा BPFखौ समाल'सना खालामनाय बायदि जायो, खिन्थु बेखौ जोङो स्वीकारबो खालामनो नांगोन जे दिनैनि समाव जुदि BJP जानो थांनाय माबा जानो थांनाय बिदि जानायखौ जों बांसिन नुनो मोन्दों। दा आं बेखौ खावलायनोसो लुबैदों, BPF हान्जाया BTRनि स्ट्रं अपोजिसन हिसाबै खामानि मावनो हायोबा बांसिन मोजां जायो। स्ट्रं अपोजिसन हिसाबै BJPआव थांनायनि बाथ्रा गैया, बेयाव BJPआव गावसोरखौ सारेन्डार खालामनायनि बाथ्रा गैया। मानोना BTRआव अपोजिसन दङबाबो दिनैनि समावहाय एसेम्ब्लियाव अपोजिसन गैयै जानानै दङ। दिनैनि BTR सरकारा UPPL BJPजों लाफानानै सालायनाय, बेवहाय गुबुन माखासे मानसिफोर दङ। जातीय एजेन्डाखौ सार्भ खालामनो थांनानै खामानि मावनायनि बेलायाव एग्जिकिउटिभ काउन्सिल बा BTC एसेम्ब्लियाव माखासे डिसिसनफोरखौ लानो गोनांबो जानोबो हागौ। सरकारनि हेसा, गुबुन पार्टिनि हेसायाव माखासे जोंनि अकार्ड पजिसन, जोंनि माखासे जाथावै खामानिखौ एजेन्डा हिसाबै मावनो गोनांबो जानोबो हागौ। बेखौ प्रटेक्सन हिसाबै खामानि मावनो थाखाय बा BPFनि जिखिनि MCLSफोर दायो दङ, बे MCLSफोरा बाहेराव नङा, BTR काउन्सिलनि जि एसेम्ब्लि बेयाव अपोजिसननि रुलखौ लानांगोन। आरो बेसो राइट डेम'क्रेसिनि मोनसे राइट ट्रेक।
दा बे राइट ट्रेकआव थांनो नालागै सिङाव हाबालासिनो बाहेरायावल' थानानै खामानि मावबाय थानाया डेम'क्रेटिकखौ मजबुत खालामनाय नङा। डेम'क्रेटिकखौ मजबुत खालामनाय जायाखै बियो। आं ओंखायनो खावलायगोन जाहाथे एसेमब्लिनि सिङाव बिटिआर काउन्सिलनि एसेमब्लिनि सिङाव जाहाथे मजबुत अपोजिसनखौ लायो आरो जुदि लानो हायाखैबा बोरैबा हायोबा इउपिपिएलआवनो सामिल जाफानानै सरकारखौ मजबुत खालामनानै जातीय एजेन्डानि खामानियाव लोब्बा जानानै खामानि मावनाया मोजां। आंहा बेखिनि बाथ्रा बुंनायाव जेबो सार्थबो गैया। आंनि लुबैनाय आंनि नुनायखौसो आं बे बाथ्राखौ बुंदों, आं खावलायदों। दा ओंखायनो जोङो बायदिसिना समावहाय जातीय इस्युसफोरखौ जातीय एजेन्डाफोरखौ लानानै मोननाय मानसिफोरा बुंलायनो नागिरो, खिन्थु जों सिनसियारलि बेसेबां सिनसियारलि जों बे बाथ्राखौ बुंदों आरो बेखौ बेसेबां सिनसियारलि मावफुंनो नागिरदों बे बाथ्राफोरखौ जों साननांगौनि बाथ्रा दङसै। जों इमोसन आरो एब्राप्टलि किसुमान खामानिखौ मावलांबाबो जाजोबनाय नङा। स्मुथ इन्टेलेक्सुवेलि टेक्टफुलि जों खामानिखौ मावलांबासो जासिगोन। दिनैनि समावहाय बिटिआरनि एकर्डनि जे सुक्ति बायदियै सिमा बारायैनि बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव दावराव जासिदों। मेक्सिमाम सिमाखौ बारायनो थाखाय जोङो सिङारि जि थासारि बेखौसो जों मजबुत खालामनांगौ। बेखौ बाहेरायाव एक्सप'ज खालामबाय थानायनि दरखार गैया, बाहेरायाव बुंथिंबाय थालायनांगौनि दरखार गैया, ससियेल मिडियाफोराव खालामबाय थानांगौनि दरखार गैया। दा बेखौ जोङो इन्टारनेलि जोंहा जिहेतु एबसुनि दैदेनगिरिफ्रानो एबसुनिफ्रायनो मेम्बार हिसाबै बेयाव दङ हिसाबै मा जामार नागिरदों मा जामार नागिराखै बिथांमोनजोंनो सावरायबानो बिनि डिटेल्स इनफरमेसनखौ मोनो। महाबा बिनि हेंथा खालामनानै बा बेखौ बायदिसिना बुंनानै मिसलिड खालामनो नागिरनायनि बाथ्रा बुङालासिनो सिङाव हाबनानै खामानि मावफानायनि थाखायसो स्टेप लानांगौ, आं बेखौ सानो। दा ओंखायनो आं खावलायदों बिटिआर ओनसोलनि गासै बर' सुबुं जिखिनि जायगाफोराव जोंहा बारायलांनो गोनां दङ बेफोराव जों एब्राप्टलि इमोसनेलि माखासे बाथ्राफोरखौ सानालासिनो फैबाय थानाय समाव 50 इयार्स बा 100 इयार्स जाहाथे जोंनि एजेन्डाखौ लानानै थांनायनि बेलायाव बर' जातीयताबाद आरो बर'फोरनि जि सिमां बेखौ मोगथां महर होनायनि बेलायाव दिनै मबेखौ इम्परटेन्ट होनानै खामानि मावनांगौ बेनि थाखाय एजेन्डा रनसायनानै दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' साहित्य सभाजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेजों लोगोसे माखासे जोंनि बर' जातीय आफादफोर बिथांमोना बर' जातीयताबादनि बा बर'खौ हमथाना लानानै थांनायनि थाखाय बर' जातीयताबादखौ हमथानायनि थाखाय जि एजेन्डायाव खामानि मावोब्ला साक्सेसफुल जागोन बेनि मोनसे ब्लुप्रिन्ट सरकारनो गथायनानै होनांगौनि दरखार दङ। मानोना बिटिआर सरकारनि दिनैनि सिबाबो बे माखासे एजेन्डाफोरखौ लाफानानैनो खामानि मावनांगौ, लाफानानैनो दिनैनि बे पजिसनाव दंफैयो। आरो सरकाराव फैनाय लोगो लोगो सरकार हिसाबै माखासे खामानिखौ मावनायाव एसे आख' फाख' जानोबो हागौ आरो बे आख' फाख'खौ क्लियार खालामना होनो थाखायनो जोंनि इन्टारनेल जि ब्लुप्रिन्ट बे इन्टारनेल ब्लुप्रिन्टखौ फकासाव लाबालासिनो बेखौ इन्टारनेलि खामानि मावलांनो हानायनि मोनसे लामा थि खालामनांगौ दङ होननानै आं सानो। आरो बिनि थाखाय खेबसे नङा खेबनै नङा गोबांबार जोंनि गेजेराव इन्टारनेल डिसकासननि दरखार दङ। आरो आं बेखौबो खावलायगोन जे जोंनि जातीय इस्युसफोरखौ लानानै थांनायनि बेलायाव दानि बिटिआरनि चिफ बिथाङा जातीय संगठनफोरजों माबे खामानिखौ मावलाङोबा माबायदिहै मावलांनो हागोन, सरकारि हिसाबै माबायदि मावलांनो हागोन, माबायदि हेल्प खालामलांनो हागोन बेखौ लानानै सेक्रेटलि माखासे जायगाफोराव जिरायनांगौनि दरखार दङ होननानै आं सानो। जायखौ मानसिफोरा आननन मिथिस्लाबा बेबायदिहै जिरायनानै माखासे एजेन्डाफोरखौ खामानि मावलांबाय थानांगौनि दङ होननानै आं सानो। आङो बेखिनि खामानिखौ मावजानो थाखाय आं बिथांखौ लुबैदों आरो खावलायदों। आङो गोलाव बाथ्राखौ बुंनो लुबैयाखै। आंनि बे मोनसे आपिल जे नैबे ट्रेन्जिशन पिरियड जों मोननैखौ लानानै बारा एसेबां होंगो दोंगो जानांगौनि दरखारबो गैया। कभिड प्रट'कलाबो बिराद जोंखौ हमथानानै दङ जे
देशनि जि अर्थनीति बे देशनि अर्थनीतियाबो बारा मोजां नङा आरो बे देशनि अर्थनीतिया मोजां नङैनि थाखायनो दिनैनि समाव बिटिआरनि जि सरकारि जि आसनिफोर बे आसनिफोराबो बारा मोजाङै खामानि मावफुंजोबनो हानाय अबस्था जायाखै होननानै जों साननानै लानो हायो। ओंखायनो जोंनि फिउचार कर्स अफ एक्शन बर' जाति हिसाबै गसंथानो थाखाय गोग्गोम मोनसे फाउन्डेसन खालामनो थाखाय जोंहा मा मा सिङारि दाथायफोरखौ थिग खालामनांगौ दङ बेखौ मोजां मोनसे मास्टार प्लान मोजां मोनसे रुट मेपनि गेजेरजों लाना थांनायनि थाखाय खामानि मावनांगौ। दा कालचार दिगखौ बोरैहाय लांगोन जोंनि जिखिनि माखासे माने माबाफोर दङमोन बेखौ बोरैहाय पेटेन्ट हिसाबै जोङो लाबोगोन जोंनि आखरफोरखौ बोरै पेटेन्टआव लानानै थांनानै जोंनि खालामनानै लाहैनो हागोन। बे जानाय लोंनायनिफ्राय लाजोबनानै जोङो माखासेखौ जोंनि हिसाबै एस्टाब्लिश खालामलांनांगौनि दरखार दङ आरो बेखौ जोंनिखौ एस्टाब्लिश खालामनानै लानानै थांनो हायोबा बेयो बर'नि होननानै जों गनायजानाय मोनसे बुहुमनां गनायजानाय मोनसे बेबस्थायाव जों लानानै थांनांगोन। स्पर्ट्सखौ जों बोरैहाय लांगोन माबे दिगखौ लांगोन माबायदिहै गोजौ थाखोसिम लांगोन इडुकेसनखौ बोरैहाय लांगोन एग्रिकालसारखौ बोरैहाय लांगोन बे गासै दिगखौ एमप्लयमेन्टखौ जों बोरै जेनेरेट खालामगोन बे गासै दिगखौ सरकारनि जि आसनि सरकारनि पलिसिस आरो जोंनि फसंथानफोर बे फसंथानफोरा गोरोबलायनायनि गेजेरजों खामानि मावलाङोबा जोङो उइथिन द 10 to 20 years जों मोनसे परिबेस सृष्टि खालामनो हागोन जोंनि ओनसोलाव। आं बेखिनिखौनो खावलायदों। जों गोदाव सोराव जानांगौनि दरखार गैया। जोङो जोंनि मावनांगौ खामानिफोराव हाबसोमनानै मावथाबलांनांगौनि दरखार दङ होननानै आं सानदों आरो बेखौ जाफुंसार होनायनि थाखाय बिटिआर सरकार एमएलएसफोर जोंनि संगठनफोर दुलाराय बर' फरायसा आफाद साहित्य सभा माखासे धोरोमारि आफादफोर बे आफादफोरा लोगो नांनानै जोङो बबे लामाजों दावराव दावसि खालामालासेनो बबे लामाजों जोंनि जातिखौ इस्टाब्लिश खालामनो थाखाय मा दिगाव खामानि मावलाङोबा जों साक्सेसफुल जागोन आरो बेयाव इनडाइरेक्टलि डाइरेक्ट आरो इनडाइरेक्टलि सरकारा माबायदि हेल्प खालामनानै खामानि मावलांनो हायो बे दिगखौ थिग खालामनांगौ दङ होननानै आं सानो आरो बेनि थाखाय खामानि मावनांगौ दङ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो संगठनफ्राबो। आं बेखौ खावलायनानै आंनि दिनै जि मोनसे फंनैसो बुंनो होननानै साननाय जादोंमोन बेखौ आङो बेखिनियावनो बुंबाय। गोजोन्थों।